बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। बिटिसिनि बारग' फोनांजाब नेहाथारि दिनेश बर'आ दिनै फुङाव हरखाबै रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला गुवाहाटी नोगोरमानि आहमगावआव थानाय गावनि न'आव फुंनि समाव बेरायग्लांनाय समाव सिनाय मोनै दुथांफोरा गारिजों सौख्लायलांदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारिनि आनन्द बाजाराव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। सासे हाबा जानाय सुबुङा सासे 18 बोसोर बैसोनि सेंग्रानि आखायाव जिउ खोमानो गोनां जायो। फुथैग्रा सेंग्राया आनन्द बाजारनि बिट्टु रय आरो जिउ गोमानाय सुबुङा पटला गामिनि दीपक दास उरुफेमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय हराव आनन्द बाजार पटला फोनांजाब लामायाव नंखाय बाथ्राखौ लानानै जौफांजों मुखुब थानाय सेंग्रा बिट्टु रयआ फालांगिरि दीपक दासजों नांलाय खमलाय खालामो आरो बेवहायनो लोगोआव थानाय दिगारजों गोदोना आरो बिखायाव सोयो। गोब्राबै जोखोम जानाय दीपक दासखौ सालबारि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो लामा ससेयावनो जिउ गोमायो। बुथारगिरिखौ पुलिसआ संदाननानै हरनि समावनो हमनो हायो। मख'नो गोनांदि थैनाय सुबुं दीपक दासआ बेरामि बिमाजों लोगोसे बिसि आरो सानै गथ'खौ बे बुहुमाव अरायनि थाखाय नागारनानै थाङो। बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ हाग्रामा महिलारिनि सायाव बेरफ्रुसार बिबुंथि लाखिदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर बेन्दोंनि साप्रायाव मैया बिपिएफनि माखासे मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जानाय हाबाफारियाव बाहागो लानानै राकेश ब्रह्मआ बुङो दि हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो दाबो दिनैबो जेलाव थांनांगौ होननानै हाजार बार बुंगासिनो दङ आरो फैगौ डिसेम्बर दाननि उनाव बे हाबाफारिखौ फारसेनिफ्राय मावनो थांगासिनो दङ। 1000निबो बारा बांसिन बिपिएफनि दैदेनगिरिफोरा जेलाव थांनांसिगोन। जों बिनि थाखाय लाहार फाहारखौ खालामगासिनो दङ होनना। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि 2 बोसोरनि उनाव बिटिआर ओनसोलाव मुलुगनि मादावनो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन अनलायग्रा हारि दानो थांगासिनो दं होनना। दिनै चिरां जिल्लानि बेंटल हाग्रा बिफाननि मावख'आव आयेन बेरेखा हाथियार लाना हाग्रायाव मैहुर खालामग्राफोरनि हाथियार गथायनाय हाबाफारि जानानै थाङो। बिटिसिनि गाहाय प्रमद बर', बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो बिटिसिनि हाग्रा बिफाननि सिएचडि काम सिसिएफ अनुरग सिंहनि नुजाथिनायाव चिरां जिल्लानि बेंटल हाग्रा बिफाननि मावख'आव चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्लानि सा 400निबो बारा फुलानफोरा गावसोरनि आइजें गुलि बारुद मैदेर हाथाय बायदि बायदिफोरखौ गथायदों आरो बिथांमोननि थांना थानाय राहा लामानि थाखाय बिटिसि सरकारा बिथांमोननो वान टाइम अनसुंथाइ होगोन होनना बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआ फोरमायदों। बिटिसिनि ना आरो जिब जुनार बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि बिबुंथि 10 कोटि रां खरसा खालामनानै गोसो बोथावना मुसलपुरखौ लुगोन। आसामनि मादावनो गंसे गोसो बोथावना नोगोर लुनो बिथांखि लानाय जादों। बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ दिनै बाक्सा जिल्ला मुसलपुराव थानाय हारिमुआरि न'ब्लांखौ फिन लुफिननायनि खामानिखौ नायनो फैनायाव खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि मुसलपुरखौ आसामनि गेजेरावनो गोसो बोथावना खालामनो थाखाय मिरु सरकारजों सावरायज्लायनाय जाखाबाय होनना। बेजों लोगोसे बिपिएफनि खुंथाय गोहोआव थानाय समाव जाख्ल'नायनि सायाव बिथाङा बुङो दि मुसलपुर आरो तिहिरा बियाबाव सा 50 सुबुंफोरखौ लाफानानै गासै 1000 जाख्ल'ग्रा सुबुंफोरनि फारिलाइ सुजुखाबाय होननानैबो बिथाङा बुंथिबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।